Number sign. Number sign. Camera kebetulan gila mantap. Maka kan juga kameramen pak. Bisa tuh ini jangan dalam itu. Ayo sabz beli. Ini bukan nomor. Kameramen pak maka kan tuh. Foto kebetulan. Foto semua. Honorable Faisal Fani, Bajibati Busur Salia Zutuma, we have a farini in Chetisan. Honorable Faisal Fani, the Bandaya Fani, Kupon, the Fani, Ada Fari Bikon, I have a Fari, we have a Faria, Bahagalana, Hanizing, Bandaya Fani, Mangana Fakiri, Givangiri Mutangan, Legacy, Zuni, Hankajana, Alasita, Bisumo. जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरनि बाजिबाथि बोसोर सालियाव जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बड'लेण्ड फोथाराव खुंफुंनो लानाय हाबाफारिनि गेजेराव जों मोनसे दिन्थिफुंसालि बेखौ लाफानाय जादों आरो बेखौ जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं अलिन्द्र बसुमतारी आरो मुंख्लं कबिराम बसुमतारी बिथांमोननि मुंथियाव जोङो बे दिन्थिफुंसालिनि मुंखौ लाखिनाय जादों आरो बेखौ दिनै बेखेवनानै होनो थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोनाय आलासि गिबियाव सिनायथि होनो थाखाय सिगांबाय जोंनि 20 नं मासबाद बिधानसभा समस्तिनि मानगोनां एमएलए चरन बर' बिथांखौ गावनि सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय बे समाव जोंनि आलासि बेखेवगिरि बिथांखौ फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों जोंनि मुंख्लं अलिन्द्र बसुमतारी आरो मुंख्लं कबिराम बसुमतारी दिन्थिफुंसालि बेखौ बेखेवना होनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय रौतानि बड'लेण्ड फोथाराव बाजिबाथि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मा बेनिनो दिनै सेथि साननि फुंनि जि हाबाफारि मुंख्लं कबिराम बसुमतारी आरो मुंख्लं अलिन्द्र बसुमतारीनि मुङाव जि दिन्थिफुंसालि लोगोसे बिजाब मेला बे बेखेवनाय हाबाफारिखौ दैदेननाय साब कमिटिनि मानगोनां आफादगिरि जोंसार ब्रह्म बिथां रिसेपसन कमिटिनि जोंसार बिथां लोगोसे जोंहा आरसिनि बानजाय आफादनि आफादगिरि रबीन्द्र मुसाहारि आदा बिथां लोगोसे बेवहाय नुजाथिनो हानाय रिसेपसन कमिटिनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासैबो बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ आं जासिहरदों आरो जाय जोंनि ओनसोलनिनो मुंख्लं सानैनि मुङाव जिहेतु बे दिन्थिफुंसालि आरो बिजाब मेलाखौ जिहेतु जोङो गोसोखां हिसाबै नाम दोनदों आंनि गिबियावनो बे गेदेमा मुंख्लं सानैखौ आंनि गोरबोनिफ्राय आंनि मानखौ बावहरदों आरो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे बिथांमोननि जिउमाया अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो बिथांमोन सानैनि मुंखौ जों अरायसम जोंनि गेजेराव फोथांनानै लाखिनो हायो आं दिनै थारैनो गोजोननाय मोनदों बे जारिमिनारि
बर' फरायसा आफादनि बेवहाय आंबो जे बाहागो लानानै साखि जाफानो मोनगोन दिनै बे दिन्थिफुंसालि लोगोसे बिजाब मेलाखौ बेखेवनायजों लोगोसे आरो बेखिनि खाबु होनायनि थाखाय आं रिसेपसन कमिटिनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावो। दा जि बिजाब मेला आरो दिन्थिफुंसालि बेयो मोनसे जथुम्मानि नागारनो हायै बाहागो जिहेतु बेवहाय सानथामनि हाबाफारि बेवहाय जोंना जायफोर आफादाव थानाय बिथांमोना मेल मिथिङाव बेस्थ' जागोन बेनि अनगायैबो गोबां बेवहाय रायजोफोर फैगोन ओनसोलनि रायजोफोर फैगोन बिथांमोनखौबो जोङो जिहेतु गोजोननाय होनांगोन एट्रेक्सन होनांगोन बे हिसाबै नैबे आयदाखौ जोङो नांथारगौ बे हिसाबै जिहेतु बेवहाय बिथांमोना लाफादों सफायदों जादों बेवहायनो आङो बे साब कमिटिनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय गाहाम अनसायनाय जासिहरगोन जाहाथे बिथांमोना बे सानथामनि हाबाफारिखौ खोब मोजाङै सामलायनानै जोंनि रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हायो आरो बेजों लोगोसे बेवहाय निस्सय गुबुन गुबुन स्टलफोर थागोन बेफोराव जायफोर बिजाबफोरखौ जोङो बाजाराव नागिरनानै मोना बेफोरखौ निस्सय जों बेवहाय मोनगोन बेखिनि सुबिदाखौ निस्सय मोनगोन आरो आं गोलाव बुंनो लुबैयाखै जोबनायाव रिसेपसन कमिटिखौ आङो आंनिफ्राय गाहाम अनसायनाय जासिगोन जाहाथे बे सानथामनि हाबाफारिया खोब मोजाङै जाफुंलाङो आरो जोंनि रौतानि मुंखौ जाहाथे बर' फरायसा आफादनि जि जारिमिन बेवहाय जोङो सनानि आखरजों जाहाथे जों लिरना दोननो हायो बेनि थाखाय आं रिसेपसन कमिटिनि साफ्रोमखौबो आंनिफ्राय गाहाम अनसायनाय जासिगोन आरो बेखिनि बुंनायनि गेजेरजोंनो दिनैनि जि बिजाब मेला लोगोसे दिन्थिफुंसालि आं बेखौ बेखेवना होनो थाखाय आखायाव लाबाय। मोनफायाबा मोनगोन ज' हानसै बयबो हमनो जय बर' हारिनि जय खनसे गिदिंना नायदो दखानाव साहा मोनलोंग्रोयोबा मोजां जासिगोन बिजाब नायगिरनानै नामा दखाननिफ्राय लोंगोन ना लोङा बिजाबा ओरै दङ खम जागोन दा बेयावबो बेयाव स्टेज दङ होनबालाय दङ बिजाब दखाना बेयाव खरसा नागिरनानै फोरोंनानै मा मोजां लेखा दं गोदान लेखा बायदे गांसे दाख्लि माबा मोननायफ्रा साहित्य एकाडेमि मोननायफ्रा साहित्य एकाडेमि मोननाया गैयाना नैबे दिनैनो लिरनाय लिरदो मा मा नाम मोननाय दाख्लि मोननायफ्रा रसुन चौधुरि बिदिनो खन्थाइखौ बारा बुजियाखै मबाइल गैया सुंद' सल' बे बान्था मोननाय बेयो माबायाव दा माबायाव हाबबाय बे एमइआव खरसा सोलाय लादों दाख्लि मोनग्राफोरनि गैयाना बे मोनग्राफोरनिया बेनो दा रिप्रिन्ट जासिगोन बे गांनै नै बे कर'नानि
फिसा कम्पानि माने खमदामिखौ लानो होदों नों लेखा दखानखौ बुथारगोन माथो नों सोर नामफ्रा मोजां मोनथारलै कर'ना समनि मोनसे आंहा चेर गथायानो बेले बेले मा बड'लेण्ड मानसिफ्रा एसे एसे मेकआप फोनना फोनाखैलै ओइ दखानि बाबु मेकआप खालामफै जोंखौ एसे मेकआप खालामफै दा सोर हाबदों दखानाव हाबफैनो मेकआप खालामगोन बेलेग हाबाना एसे गासिबो नांगौ जानांगौ दा महरनियाव माथो दानो ना लेखाखौ सायख'नोसै सरकारासो बायना होनांगौलै गोदो दे दाथ' जाबाय दा दे फायथारसानावसो सालायनांसिगौलै फायथारसानि दखानाव tuh नेना थानोसैलै Tres kemana anda? Naga Karbini hati kan? जोंनाबो मोजां आं नैबे माबा सोरबा बे होबाय थादों फेशन डिजाइनारनो होनानै सोलाय ओमफ्राय देलाय जोंना दाबो बे फेशन डिजाइनारफ्रा मावाखै दां टेलरफ्रानो मावदोंमोन एसे टाइम लागोन ना डिजाइनार बादि लिरनाय ए मा माबादि जेनेबा आচ্ছা र' आं दसे थानानै रायलायहरसै Siapa kali mama figurnya bunga jeruk bunga counter kamu ini residensi maksud subkomite ini subkomite residensi dia मोनसे बुस्थुखौ आइडिया लायाखै नोङो हरसे उन्दुबाय खम मोजां मोजां सल' रायलायदों बिसोरो बिदि गैया सार मानसिफ्रा
Dikit deh,